लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लाना फैलायबाय दिनै जाहैबाय सानडे स्पेशल पर्कटालि तो जायफोर नायगिरिफोर बिथांमोना मिथिखायो जे आं एभ्रि सानडे अमा संनाय आरो जानाय नोंथांमोनजों शेयार खालामो दिनै आं माबायदि नोंथांमोनजों शेयार खालामो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा होमबा दिनै आङो माबायदि जागोन नोंथांमोना नायलांबाय थादोल' आङो एभ्रि सानडे नोंथांमोनजों जेब्ला अमा संनाय लाबोयो होमबा आङो जायो ओंखामजों अमा आलदा आलदा आइटेमनि अमाखौनो आलदा आलदा आइटेमनि सङो नङा होमबा थ' दिनै आङो अमाखौ माबायदि संगोन आरो माजों जागोन बेखौ नोंथांमोना नायलांबानो मोनसिगोन थ' दे होमबा दिनैनि अमानि रेसिपिखौबो नायलांनोसै नै जोंना फैलायबाय ए नै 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 हामा हामा हनै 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 बायना दङ नै yang deh दाना ब्लैक नूडल्स को बानायनो थाखाय नै बेखौ लाखाबाय इंस्ट्रक्शन्स मा मा दं बेखौ नागिरखाबाय दा बानायनोसैल' आरोना 4 minutes 5 minutes आंनि दिनैनि मुकबांआवहाय नै नोंथांमोना नुदोंना दिनै ओंखाम नुनो मोनाखै सब समाय आङो ओंखामजों अमा बेदरजों जायो नङा होमबा दिनै अमा बेदरजों लोगोसे नै आंना मा गोसोम गोसोम जाग्रासो थ' बे ब्लेक नुडल्स आरो बाव अमा एवनाय आरो नै अमलेट लादों आङो थ' होमबा जानायखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर देरि खालामाबालानो ओरैबायदि स्पाइसि होननानै बुंदों बेखौ माबायदि स्पाइसि जागोन आंबो जानायफेराखै आंबो मोनसे नोंथांमोना जानायफेरबायबा खिन्थाहरबानो जाबाय माबायदि मोनदों आरो आंबो दिनै जानायनानै नोंथांमोनजों शेयार खालामगोन माबायदि मोनगोन बा माबायदि बियो गोसा ना मा जानो लुगैबाय आङो खिन्थु गोसा ना मा ओमफ्राय जाजोबनो हागोन ना हाया नायनोसै आङो नोंथांमोना नायलांबाय थादो दे माबायदि मार बियो गोथाव नंमारगोन ना नंमारा बेसेबां आलौ मारो ट्राइ खालामसै आंथ' बै माबाखौबो पुरा स्पाइसि बै अइलखौबो होदों गावनि रिस्कआवसो होनांगौ होनना बुंखानाय आरोना जानला मोनला जाय गोसा जानो हाया बे दाहो होनना बुंखानाय जानायसै आं माबायदि जादों
Udah.
Udah spicy. Ah, ah, जाय spicy हायो try खालामदो आरो जाय हाया try खालामनाङा आं बेखौ black noodles खौ लाबोदोंमोन क'क्राझारावहाय किचेन कुइन जाय किचेन कुइनखौ मिन्थियो बेयाव लायबानो मोनगोन जानो लुगैदोंबा ओरैनो अनलाइनाव मोनो आरो अनलाइनाव डेटफोरखौ नायनानै नायोब्लाबो माने माबा सफैयो एक्सपायरि डेटफ्रा सफैयो खिन्थु जोङो दखान नायनानै लाबोनो हायो थ' बेखिनियानोसै लोगोफोर दिनैनि सानडे स्पेसियला बेयावनो फोजोबनाय जाबाय आङो पुरा स्पाइसि नोंथांमोनाबो ट्राइ खालामनायबानो जाबाय जुदि गोसाखौ हायो टेस्टआ बिदिनोसै एफा नङा वाव नङा खालि बेयाव झाल आरोना जाय झालखौ मोजां मोनो जायफ्रा स्पाइसखौ मोजां मोनो बे जानो हागोन आरोना होमबा लोगोफोर आंनि दिनैनि सानडे स्पेसियला बेयावनो एन्ड खालामसै होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं